सरखारि साख्रि लानो साननाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव गोबां मासनि थाखाय लांदां जानानै दं। बिटिसि थागिबि लाइमोनफोरा लांदां जानाय साख्रिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि समाव खोथा होनायफोरखौ फारि फारियै मावफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बेखार थानाय लाइमोनफोरनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बिटिआरआव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिखौ आबुं खालामनो थाखाय बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ फोसावदों। ओइचएस आनजाद उथ्रिसारनो हानाय आरो डिग्री गोनां लाइमोनफोरा बे साख्रिनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। बे साख्रिनि लांदां जानाय मासनि थाखाय दिनैनिफ्राय आर'जलाइ गाबनो हागोन आरो बे साख्रिनि थाखाय नोंथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। सोलिफु दाननि फैगौ 20 अक्ट'आवनो आर'जलाइ गथायनायनि जोबथा सान। क'क्राझाराव थानाय CSBनि मावख'आव नोंथाङा आर'जलाइखौ गथायफैनो हागोन। बेनिखायनो लाइमोनफोरा दिनैनिफ्राय बे गुबुन गुबुन बिफानाव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। सरखारि साख्रि लानो साननाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव गोबां मासनि थाखाय लांदां जानानै दं। बिटिसिनि थागिबि लाइमोनफोरा लांदां जानाय साख्रिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि समाव खोथा होनायफोरखौ फारि फारियै मावफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बेखार थानाय लाइमोनफोरनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बिटिआरआव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिखौ आबुं खालामनो थाखाय बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ फोसावदों। ओइचएस आनजाद उथ्रिसारनो हानाय आरो डिग्री गोनां लाइमोनफोरा बे साख्रिनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। बे साख्रिनि लांदां जानाय मासनि थाखाय दिनैनिफ्राय आर'जलाइ गाबनो हागोन आरो बे साख्रिनि थाखाय नोंथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। सोलिफु दाननि फैगौ 20 अक्ट'आवनो आर'जलाइ गथायनायनि जोबथा सान। क'क्राझाराव थानाय CSBनि मावख'आव नोंथाङा आर'जलाइखौ गथायफैनो हागोन। बेनिखायनो लाइमोनफोरा दिनैनिफ्राय बे गुबुन गुबुन बिफानाव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। सरखारि साख्रि लानो साननाय लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसिनि गुबुन गुबुन बिफानाव गोबां मासनि थाखाय लांदां जानानै दं। बिटिसिनि थागिबि लाइमोनफोरा लांदां जानाय साख्रिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। नंगौ, प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि समाव खोथा होनायफोरखौ फारि फारियै मावफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बेखार थानाय लाइमोनफोरनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय खामानि मावनायखौ जों नुनो मोनगासिनो दं। बिटिआरआव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिखौ आबुं खालामनो थाखाय बिटिआर सरकारा साख्रिनि थिसनथाइ फोसावदों। ओइचएस आनजाद उथ्रिसारनो हानाय आरो डिग्री गोनां लाइमोनफोरा बे साख्रिनि थाखाय आर'जलाइ गाबनो हागोन। बे साख्रिनि लांदां जानाय मासनि थाखाय दिनैनिफ्राय आर'जलाइ गाबनो हागोन आरो बे साख्रिनि थाखाय नोंथांनि बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 38 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन। सोलिफु दाननि फैगौ 20 अक्ट'आवनो आर'जलाइ गथायनायनि जोबथा सान। क'क्राझाराव थानाय CSBनि मावख'आव नोंथाङा आर'जलाइखौ गथायफैनो हागोन। बेनिखायनो लाइमोनफोरा दिनैनिफ्राय बे गुबुन गुबुन बिफानाव लांदां जाना थानाय साख्रिनि मासिनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन।